धेमाजि जिल्लायाव रांखान्थिजों सोमोन्दो लाखिनानै आरो सोलोंथाइजों सोमोन्दो लाखिनानै नोंथांमोना ओरैनो मा जेंना दासिमबो मोगा मोगि जागासिनो दं? दा बुंनो थाङोब्ला जेंनाया दिनै फरायसालिफोरनि जेंना, जेराव माने गावनि पियर बर' मिडियाम फरायसालिफोर दङ, बेहाय माने राव रोङै फोरोंगिरिफोरनि जेंना थाबाय आरो दिनै जोंनि बर' फरायसालिफ्रा भेन्सार फरायसालिफ्रा थैनायनि लामायाव थांगासिनो दङ। माने मा होनो बेखौ गुबुन फरायसालिफ्राव जेराव नोङो स्टुडेन्टफ्रा गोबां दङ, फोरोंगिरिफ्रा सासेल' दङ। दा बेफोरबायदि माखासे जेंनाफोर दङ। रांखान्थि बिथिंनि जेंनाखौथ' बुंनांगौ बारा दं होननानै सानाखै, गोबां रांखान्थि बिथिंनि जेंनाफोर दङ। मानोना जों बुंनांगोन दिनै जोंनि मानसिफ्रा हाबा हारिमुआव बांद्राय थारमाने गोसो होनायखौ जों नुनो मोनाखै। दिनै आबाद मावनो बांसिन नागिरला, गोरलै थारमाने रां खामायनो थाखाय बयबो माने नाजायो। दा बेफोरबायदियाव जोंनि रांखान्थि बिथिङाबो हयथ' एसे एनै लोरबां जादों खोमा होननानै जों सिन्था खालामदों आरो।